जोंनि गेजेराव गावसा गावस्रि बायदिसिना खोथाफ्राथ' गोदोनिफ्रायनो सोलिबोखाबाय। जोङो बे सागानखौबो बे सुक्तिखौबो बे गोरोबथाखौबो खालामनो गोनां जादों सम आरो बोथोरखौ नायनानै। सोरबा बुंदों मानो खालामदों 6 माह उनाव खालामोन, बोसोरसे उनाव खालामोन। आं बुंदों बोसोरबा उनाव खालामनोबो हायोमोन। नाथाय जोंनि गेजेराव थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों। बिदा फंबायनि गेजेराव एना एनि जाबोदों। मालायजों जुजिनानैनो 5,000 थैबाय आरो गाबोन गावजों गाव जुजिफिननांगौबा बोरै जागोन बेलाय? सोरबा सोरबा राजखान्थिनि नामावनो गावनि मानसिफोरखौनो बायलाय फानलाय बोखावला बोखावलि खालामनो नागिरो रायजोफोर, आरो बिनि दायखौ जोंनियावबो जाबसिननो नागिरो। दा मानगोनां रायजोफोर, दिनै सोरबाया म्यानमाराव दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों। सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय, गुबुन गुबुन जायगायाव बेरायबाय। नाथाय दाबो सासे दैदेनगिरि हिसाबै हिर' हिसाबै बिथांनि गोसोआबो बायाखै। दा बे हिसाबै नैबे सागान होनानै बे गोरोबथायाव दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनायाव बिथाङाबो गिदिर बिहोमा होबाय। आं बिथांनोबो साबायखर बावो। बावैसो माखासे फिसा फिसौ एना एनि जानानै धीरेन बर' बिथाङाबो आफादनिफ्राय साइड जानाय बायदि जाबाय। नाथाय बेवहायनो माखासे थासारिया सोमजिदोंब्लाबो बिथांजोंबो जोङो सावरायदों, जेला लोगो मोन्दों। सावरायलायनायनि गेजेरजों दिनै मोनसे सुक्ति जानानै थांबाय। दा बेनिखायनो बर' हारिनि थाखाय मा मा नांगौ बेफोरखौ नागिर बिजिर जोङो बेवहाय सोनानै लाबोनाय जादों। दा बेखौ जोङो बयबो जाहाथे गोसो गोरबोजों बरायो, आरो बेजों लोगोसे बिनि गेजेरजोंनो दिनै जोंनि जोहोलावफ्रा न'आव थांफिननो हासिगोन। डिजिगनेटेड केम्पआव दङमोन, हाग्रायाव दङमोन, गावनि बिमा बिफा बिब' बिनानावजों संसार जाहैनो हासिगोन। न'खर संसारा थेर बेथेर जाबायमोनबा लासै लासै मोजां जाफिनगोन। बियो जोंनिख्रुइ बयनिबो गिदिर खोथा। दा बिनि उनाव जोंहा आरो मोनसे दावहा दंबावो। जेलाव थानायफोरखौ जोङो बरननांगोन। जेसेबां जेलाव दङ बिथांमोनखौ बरनजोबनानै गावनि बिमा बिफाजों गोरोबनानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि लाबोनांगोन। आं रायजोफोरखौ बेखौल' खावलायना थांनो नागिरदों। बिथांमोननिफ्राय हयथ' बुङाबो जानो हानाय। आं एबसुनि आफादगिरिल' नङा, सासे बर' फिसा हिसाबै आरो थांनाय आंनि बैसोआव बिमा बिफानि जौ लोंना बुलायनायनिफ्राय लानानै हारिनि बुथारलायनाय नांलायलायनायखौनो नुनानै आं बिसिम बैसो जाबोबाय। ओंखायनो हिंसाखौ आङो मोजां मोना, जोबोद दुखु मोनो आङो जेला सासेया सासेखौ रायो, सासेया सासेखौ बुखियो। जोङो बायदिसिना खोथाफोराव दान्थे बिदान्थेयाव बाहागो लानो गोनां जायो। आं जोबोद दुखु मोनो। दा ओंखायनो आं खावलायनो नागिरदों, मोनसे समाव जेला BLTआ सारेन्डार जादोंमोन, बिनि उनाव राजखान्थिनि थासारि फैबाय आरो गावजों गावनो बुलायलायनायबो थासारि फैदों। दा नैबे समाव आं खावलायनो सानदों मानगोनां रायजोफोर, जारिमिनखौ नायनानै जों सोलोंनांगोन। दिनै जारिमिननि खोथाखौ बुरखां गुबुन हारिनि मानसिफ्रा TV चेनेलफ्राव जोंखौ दोखो रायदों। जोङो बिथांमोनखौ बुंदों थांखांनायखौ हगारबाय आरो बेखौ लाबोफिननो नाङा। दा नंखायनो सोरबाफोर थांनाय आफादाव थानाय समाव आफाद सालायनो थाखाय रां रुफा बिनाय, सोरखौबा रागा जोंनाय, बायदिसिना आखल दिन्थिनांनाय, बै खोथाफोरखौ जाहाथे नोंथांमोना बावलाङो गावनिनो बिदा फंबाय साननानै। जोङो गोरोबनानै संसार जानांगोन। जुदि बेबायदि माबा बुंदोंमोनबा हारिनि सार्थआव बुंदोंमोन, सोमावसारनायनि सार्थआव बुंदोंमोन, जों बेखौ बुजिनांगोन। आरो लोगोसे बिथांमोननि जोहोलावफोरखौबो आं खावलायदों, जायफोरा दिनै हारिनि थाखाय जुजिबोबाय, पुलिस मिलिटारिजों आं बिथांमोनखौबो खावलायबोदों जे बिथांमोनाबो गामियाव थांफिननानै गामिनि आइ आफा रायजो राजाजों जाहाथे गोरोबनानै संसार जायो। बिथांमोनाबो गोरोबनो नाजायो। गामियाव थांफिननानै जाहाथे गामिनि नेमखान्थिजोंनो सोलियो। आफादनि नेमखान्थिया गाबोन समफोरनिफ्राय जोबसिगोन। बिनि उनाव साधारन मानसि बायदि जोङो गामियाव सोलिनांगोन। जेरै आफादाव बिखाफोर गाननानै सुथुरजों जुजिदोंमोन, गामियाव थांफिननानैबो गामिनि जायफोर सुथुर जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि, बेजों गामिनि मानसिफोरजों लोगो नांनानै जुजिनानै गेरेमसा हारि दानांगोन जोङो। बेखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो।